खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 जुलाइ 2024 शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव धोन जोबस्रांलांगोन, नखरा जेंनायाव गोग्लैनांगोन। वृष राशि। हास्थायखुमाना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। मिथुन राशि। नखराव धोन दौलत गोसारगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गुबुनजों सुथुर जालायनो हागौ, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। सिंह राशि। बेफार फालांगियाव खहा जागोन, रांखावरि जोबस्रांलांगोन, गाज्रि सान जागोन। कन्या राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय गुबुनजों जगाजग खालामनांगोन, खामानिफोर जाफुंगोन। तुला राशि। गोसोआव गोथार साननाय हनाय सोमजिगोन, दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। धनु राशि। हरखाबै मेगननि नुथाया गाज्रि जानो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मकर राशि। नोंथांनि थांखिखौ जाफुंसार होनायाव नोंथांनि आंगोआ थुलुंगा होगोन, थांखिसिम सौहैनो हागोन। कुम्भ राशि। मोनखानाय मुवा बेसादा खहा जाफिनगोन, गोसोआ दुखु मोनखांगोन। मीन राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन, सुख सान्थिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।